आरोबाव खेबसेबाव ना जों बयबो मिथिखाबायब्लाबो आरोबाव खेबसेबाव जोंनि आत्माफ्राव जोङो गावखौहाय आरोबाव खेबसेबाव जासा होननानै बुङोना गावखौ बिजिरना जोंनि आत्मायाव बिजिरनानैहाय जों नायनो थाखाय जोंनि बाइबलखौ नायनाय जायो जों बयबो बेबायदिनो गोबांथार खोमसिनिफ्राय फैनानै बेखौ मोननानै जोंनिफ्राय जों नुयो अब्लाबो जों दिनैहाय आरोबाव खेबसेबाव बयबो जों बेबायदिनो जोङो मोनफिननोबो हागौना नाथाय अनेकथा समायावहाय जोंनि जायगायाव बाथौफ्रा गैयाब्ला बेबायदिनो प्रार्थना फास्टिं जुदि जों हायाब्ला जोङो गैयाब्ला जों मा जालांगोन आस्ते आस्ते जोङो कमजोरि जालांबावो जोङो इसोरनिफ्राय गोजान जालांगोन बेनिखायनो बेवहाय जिसु ख्रीष्टआ बुंदों आंनो लामा दिनै लामा होननानै बुङोब्ला दिनैहाय निश्चय बेवहाय जुदि जिसु ख्रीष्टआ लामाब्ला आरो मोनसे लामा दङ तारमाने बियो जुदि जिसु ख्रीष्टआ बुंदों आंनो लामाब्ला आंनो सैथो आरो आंनो जीवन आंनियाव छारा गैयाब्ला जों मा होनो बेखौ बिफानाव थांनो हानाय तारमाने दिनैहाय जों बेखौ बिजिरना नायोब्ला जोङो मानो जिसु ख्रीष्टआ बेखौ होननांगौ होनोब्ला जोङो दिनै बयबो जोङो गुबुन लामायावनो थांगासिनो दङ ना दिनै खोमसिनि लामा दंबावो तारमाने जोङो मिथिनो हायो बे लिरनायजों बे बोसोन बुंनायजों खिन्थानायजों जों मिथिनो हायो तारमाने आरोबाव मोनसेबाव लामा दंमोन जेरावहाय जे लामायावहाय जोङो मा जादोंमोन आन्दायदोंमोन जों गोमानानै दङमोन जे लामाजों जोङो जे लामाया मा खालामदोंमोन नोरोगाव थांदोंमोन बै नोरोगावहाय सहैनाय लामायावसो जों तारमाने थाबायदोंमोन नाथाय दिनैहाय जोंखौहाय इसोरा बै नोरोगनिफ्राय जोंखौ मा खालामनो लाबायखो दिनैहाय बियो जोंखौहाय बिनियाव तारमाने बिफानियाव आरो बिफानियाव मा दङ सोरगो दङ ना बेवहाय न' दङ जों साफ्रोमनि फोथायारिफोरनो थानो थाखायहाय बेवहाय न' दङ होननानै जों बेबायदि मिथियो दिनै बेबायदिनो बेखौ जों गासैबो जुदि बे बाइबलनि माबायै जों बेबायदि बिजिरोब्ला नायोब्ला आरो खेबसेबाव जोङो बिफानियाव थांनांगौ मानो तारमाने जोङो बेवहाय बिफानियावहाय जोङो सहैनांगौ मानो सहैनांगौ तारमाने जोङो बिफानिफ्राय गोजान माबोरै गोजान जानानै दङ दिनै सहैनांगौ माने जोङो गोजान जानानै दङ ना बिफानिफ्राय गोजान जानानै थादों दिनैहाय जों बिफानियाव सहैनांगौ माबोरै जों गोजान जाखो दिनैहाय जुदि जों जागायजेननायावहाय थांफिनोब्ला जागायजेननायावहाय दानिया जों थांफिनो जोबनायाव नुनो मोनो जे जागायजेननायाव मा खालामदों इसोर दङमोन होननानै बुंदों दिनै बे बिफाया बयनिख्रुइ सिगां ना जों सोरजिजानायनि सिगां बे बिफायानो दङमोन आरो बेबायदि जों नुनो मोनो जागायजेननायाव बेयाव बियो ओरैबायदि सोरजिदों बे नुनाय माने गासैखौ बियो सोरजिदों जों मिथिगौ बे सोरजिनायजों दिनैहाय जों नुनो मोनोना हायाव गोबांथार दंफां लाइफां उजिदों जेब्ला हायाव बे दंफां लाइफांखौ उजियो मा होनोब्ला हायाखौ बुंदोंना हानिफ्राय उजि होननानैहाय दंफां लाइफांखौ बुंदोंना जों बेयाव मोनसे हानांगोन बेखौ मोनसे जों सानैनो मोनसे रहस्य उजि जेब्ला बे दंफां लाइफांखौ हानिफ्राय उजिनो संदों अब्ला बिसोर हानिफ्राय उजिदोंना गेदेराव देरदों गोरलैनिफ्राय गेदेर बिब्दिनो जाग्रा फिथाइ सामथाइ बेबायदिनो गोबांथार जोङो बे हायावहाय नुनो मोनो आरो दिनैहाय जों मोजाङै ध्यान होनानै नायनि बे बिफाङाथ' दिनै जुदि जों हानिफ्राय बोखाङोब्ला बे मा जायो रानो बे बिफाङा थैयो ना बियो हाजों होनजाना हानिफ्राय उजिनाय बेनिखाय बेखौ जेब्ला बोखाङो हानिफ्राय हायाव बे जेब्ला मोना हाया बे दंफाङाव थायाब्ला बे मा जायो थैयो बेबायदिनो आरोबाव दैखौबो होनबावदोंना दैयावबो आदेश हरदों दैयावहाय बेबायदिनो गोबांथार नाफोरखौहाय मा जादों सिक्सटि जानानै दिनै जों नाखौबो नुनो मोनो दिनै इसोरा मा खालामदों आइडिया होदोंना दैनिफ्रायसो नाया जादों दिनै दैनिफ्राय नायाबो होनोब्ला मा जायो नायाबो थैयो दै सारा नाया थानो हाया बेबायदिनो जुदि जों बेखौहाय मोजाङै नायबोयोब्ला दिनै जोंबोनो बेबायदिनो सारि जानाय जोंबोनो बेबायदिनो सारि जादों दिनै जोङो हानिफ्राय सारि जादों
आरो बेबायदिनो जोंनि मोदोमफ्रा हानि दिनै हायाव थांफिनो नाथाय जोंनियावहाय आरो मोनसे मा जिनिस बैयो इसोरा जोंनि गुन्थुङावहाय बियो जोंनो जिउ सुफुंनानै होयो नैबेसो दिनै जोंने मोनथिनांगौआ आरो बे जिउआ दिनैहाय मामोन इसोरजों कानेक्टेडमोन दिनै इसोरजों थादोंमोन दिनै इसोरा गावनिफ्राय डाइरेक्ट होनायनि बे जिउआखौ दिनैहाय बे जिउआ दंसान्दियावहाय जों नुनो मोनो आदम आरो हौवाखौ एडेन बाटिकायावहाय बिसोरो मोनसे मोजां इसोरजों सम्पर्क इसोरजों लोगोसे थादोंमोन नाथाय दिनैहाय जों नुनो मोनो आदम आरो हौवाया मा खालामदों जे इसोरनि जे सम्पर्कखौहाय बिसोरो मा खालामदों पाप मावनानैहाय बै पापनि जे खोमसि जोमैयाखौहाय बियो गेजेरावहाय लाबोदों साग्लोबदों आरो बेबायदियै मा जादों इसोर आरो जोंनि मानसिनि जे सम्पर्कआ काट अफ जानानै बायदों गोमादों दिनैहाय गोमादों मानो दिनै जों बायदों आरोबाव बेखौ बुजियोब्ला गोथौसिनसो गोथौ नायोब्ला जोङो नुनो मोनो दिनैहाय मानसि जातिखौ जेब्ला इसोरा सोरजिदों सृष्टि खालामदों सोरजिदों अब्ला मा जादों इसोरा सोरजिखांनानै बुंदों बे पृथ्बीयाव जेसेबां दङ बेफोरनि सायाव नोंसोरखौ अधिकार होबाय दिनैहाय इसोरा बे पृथ्बीयाव मानसि जातिनोहाय अधिकार होदों बेनिखाय दिनैहाय जों बयबो जों बे संसारनि अधिकार बे संसारावहाय जोंनि गासै अधिकार बेबायदिनो बेयावहाय जोङो अधिकार होजानायखाय जोंनोहाय इसोरा मोनसे इस्साबो होदों ना जोंनोहाय मोनसे ओरैबायदि बोलो होदों जों जेखौबो सायख'नो हागौ बेबायदिनो बेयावहाय दिनैहाय आदम आरो हौवाया दिनैहाय मा खालामजादों बेयाव आरो सासे दंबावो आरो मोनसे कारेक्टार जों बेयावहाय नुनो मोनबावो बियो जाबाय लुसिफारा सोर बेबो सासे इसोरनि गुरुमोन नाथाय बिनि अहंखार जों बयबो मिथिगौ अहंखारनि जुनै मा खालामदों जोख्लायखौ जादों सोरगोनिफ्राय आरो बे जोख्लायखौ जानानै बेयावहाय दा संसाराव मा जादों गासैखौ बियो नुजोबदों ना बियो नायजोबदों इसोरा माबायदि मानसिखौ बे पृथ्बीखौ सोरजिदों नायजोबदों नुजोबदों बियो बे नुनानै दाने बियो मा दिनैहाय इसोरजों जोख्लायखौ जानानै जोंनि इसोरनि बिरुद जादों इसोरनियाव बिरुद जानानै थानायखाय दिनैहाय बियो दिनै इसोरा मा होननानै बुंदों बयनिख्रुइ बिसिनि मानसि जातिखौ बेयाव सोरजिनानै मोजां नुनो मोनो दानिया सैतान आरो मोनसे कारेक्टार बेयाव दैदेनबावबाय बे सोरजिनायनि पर दिनै सैताना मा खालामखो बयनिख्रुइ मोजां मोनसिननाय जेखौ सोरजिदोंमोन इसोरा बेखौनो दिनैहाय सैताना बुथारदों बियो सैताना बियो जिबननि रूप लानानै दिनै हौवाखौहाय बुथारनानै दिनै हौवानि द्वारा दिनै आदमाखौ बुथारनानै बुथारदोंना पाप मावदों नैबेबायदि दिनैहाय पापमा बै पापनि खोमसि जोमैया दिनैहाय संसारावहाय जागायजेनो सुरु जादों आरो जों बेबायदिनो नुनो मोनो उनावहाय दानिया जेब्ला पाप मावबाय इसोरा फैबाय आदमखौ नागिरफैबाय आदमखौ सोंबाय आदमखौ हमबाय आंनि गिबियाव आं लाजियो आं दं दिनैहाय जे फिथाइखौहाय बियो माना खालामो बे फिथाइखौ जानानै दिनै बिसोरो ध्यान दिनैहाय बे आदम भाटिकायावहाय बिसोरखौ बेयावहाय मोनसे बिफां दङमोन बेखौ राजा होननानै आइडिया मोनसेबो होनांगोन नाथाय बेखौ जानायखाय बिसोर मा खालामदों बेवहाय मोनसे आरो बिफां दंबावोमोन जेखौ जाला जे फिथाइखौ जाला एकदम हाजारफोरनि थाखायहाय जिउ मोनो होननानै आं बुंदों फैनायखामोन होननानै नाथाय जोंहा नायसै थानायबो जाला बे जिउ मोनग्राखौ लाहारनि थाखाय जिउ मोननाय बिफांखौ दाखालामदों जे बिफाङा थैनाय होनदों बेखौहाय सोलिनाय जादों आरो बेबायदि जोंनियावहाय दिनै थैनाया आरो बे खोमसि जोमैया जोंनि जिबनफ्राव साग्लोबबोदों बेबायदि दिनैहाय खोमसिया दिनैहाय बे संसारावहाय बेबायदि जोंनि जिबनफ्रावहाय जोंनि बे जिबन आवगायनायफ्रावहाय सोलिगासिनो दंमोन दिनै जों बयबो मानसिफोरजों ओरै दिनैहाय बेबायदिनो पापफ्रावहाय जोङो
गोमालांजोब्बायमोन अब्लाबो दिनैहाय मानसि जाथाय इसोरनि दिनै गेदेर दुखुनि माबाखौ मावदोंमोन बिराद दुखु जादों होननानै बुंदों बाइबेलाव जों नुनो मोनो जेब्ला मानसि जाथाया पापखौ मावो बिराद दुखु जादों